जोंनि प्रमद बर' शिबखौ नों बदनाम होनानै फैसा खांदों नोङो खिन्थु बिपुल मुसाहारिया गरमखौ लाबोफिननो थांगासिनो दं फानलाबायनानै नों 5 लाख 3 लाख 10 लाख फैसा कालेक्सन दाखालामनाय बेटा नों जिगोन मा जाबावगोन रायजोफोर जोंनि बर'फोरनि गेजेराव गावजों गावनो बर'जों बर' खालि जुगुमलायनाय सोरखौबा दमलायनाय सोरखौबा नासयलायनाय जेरै बेराफारसे जोंहा प्रकाश इउटुबार बिथाङाबो मा दाय मावनानै लालायखो जोंहा आदा बिपुल मुसाहारिया फुख्रिनि बानसो होनो नागिरलायबाय बा फुख्रिजों दानथारगोन मागोन होननानै धमखि होदों जि बेसेबांसो थाखा फैसा लादों बा मादों जों बेखौ मिथिया नाथाय जोंहा आदा बिपुला फोरमायनाय बायदिब्ला प्रकाश नार्जारी बिथाङा अर्थात प्रकाश नार्जारी इउटुबारा UPPL नि नाम लानानै बा प्रमद बर'नि नाम लानानै BTC ओनसोलाव 5 लाख 10 लाख 3 लाख बेफोरबायदि फैसा कालेक्सन खालामदों होननानै जों खोनानो मोन्दों दा नैबे कालेक्सना थारैनो बेसेबांसिम सैथो आरो बेसेबांसिम मा जों बेखौ मिथिबायना दिनै जुदि थारैनो नंमारगौब्ला UPPL सरकार अर्थात गभर्नमेन्ट थासेयावबो मानि थाखाय कालेक्सन खालामनो गोनां जादों पाब्लिकफोरनिफ्रायसो ना बले सोरबा थिखादारफोरनिफ्राय ना बले सोरबा बिजनेस मावगिरिफोरनिफ्राय दा नैबेखौ माने जों गुवारै बुजिनानै मोननो हायाखै दा नोंथांमोना निस्सय सोर मा सानदों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो सोरबाफोर क्लियारै मिथिया दङब्ला निस्सय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आं जाहाथे बुजिनो हानाय बायदि नाथाय थेवब्लाबो थाखा फैसा लादों मादों बिथांमोना मोजाङै मोजां सावरायलायनानै बिलायब्ला मोजां जागोन नामा जाहाथे बेफोरबायदि दम होलायनाय बा दाद्रि होलायनाया जोबोद गाज्रि जादों आरो बेफोर ससियेल मिडियानि गेजेरजोंसो गाज्रि जुगुमनायखौ होदों बा हुमखि होनाय जादों बे मोनसे दिनै प्रकाश बिथाङाबो मा मावनांगौ मा मावफ्लांखो नैखौथ' जों बुजि मोना नाथाय बिथाङा दा बिनि सायाव मा फोरमान होनो सानो बा मा क्लेरिफिकेसन होनो सानो आं होजांनाय बायदिबो नुदोंमोन नाथाय बिथांनि भिडिअखौ आं नागिरब्लाबो मोनासै नाथाय प्रकाश नार्जारी इउटुबारा मा रिप्लाय होखो नैखौ जोङो बुजिना मोनाखै आरो मानि खारनाव दिनै सरकार थासेयावबो निस्सय कालेक्सन लामारदों नामा नैबेबो मोनसे बिराद गिनो गोनां बाथ्रा नङा होमबा आरो गोबां बाथ्रा बुंदों दिनैनि दिनाव बे जोंहा आदाया बा आदा बिपुल मुसाहारिया UPPL खौ बरनाम होदों मादों आरो बिथाङा बुंदों गरमखौ नैबे बिपुल मुसाहारिया लाबोफिननो थांगासिनो दङ होननानै बुंदों स' बेफोरबायदिबा एसे रं जागोन नामा आं नैखौसो माने सिन्था खालामना मोनाखै आरो जाय हक नोंथांमोना आं रावखौबो जेबो बुंनो थाङा नोंथांमोना जुदि थारैनो बुजिनो हानाय गोहो मेलेम गियान दंखायो नोंथांमोना बुजिनानै लादो आरो जाहाथे आदा बिपुलनि रावावथ' निस्सय आं गोरोन्थिखौ मोनहरखाबाय दा बे गोरोन्थिया जाया नङा जाखाबाय आदा बिपुला माने ससियेल मिडियानि गेजेरजों अर्थात खौरां बिथिंनि गेजेरजों सासे मानसिखौ गाज्रि धुमखि होनाया बेथ' आयेन बायदि थाङाखै बा रुल्स बायदि जायाखै बेखायनो नोंथाङा थाबैनो बे गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिना लायोबा मोजां जागोन नामा होननानैसो आं सानबाय आरोखि दा प्रकाश भाई नोंनावबो बिराद गुन्दा दङ माथो प्रकाश इउटुबार बिटिआरथ' जाथ'वाखै BTC खौ गारनानै नों इमिडियेट खार खिन्थु आं जोंबाय नोंखौ फंबाय हिसाबै नोंखौ आं दहाय जेबो माबायाखिसै प्रकाश नों बिराद पावारफुल होनना लादोंना नोङो नैबे गिटारजों नोंखौ बुथारगोन आं मिथिबाय प्रकाश शेयार खालामना हो बयबो बे प्रकाश इउटुबारखौ गाबोन 8थायाव फैसा मोनाबा गोदागोन नोंखौ मिथिबाय बबे जायगायाव केस होयो कर्टआव होयोना SP DCP नो होयोना सोरनो मिनिस्टार सोरबा EMG नो हो नोंसाला गाबोन 8थायाव फैसा मोनाबा प्रकाश इउटुबार नों जिजोब्बाय खिन्थु नोंखौ आयेना बिसार खालामनाय नङा खुख्रियासो बिसार खालामबाय मिथिगा आं हले बुंखाबाय बे मुसाहारिया बिपुल मुसाहारिया बिराद डेन्जार मानसि जों कालचारनि मानसिलै जों बिराद सादा सिदा मोजांखौ मोजां मोनो गाज्रिखौ गाज्रि मोनो नों बादि फां फुं 7था मलिकनो दै लोंनानै फैनानै बेहाय थगाय थसि फैनानै नोङो BTR खौ नोङो गुबुंले खालामफैदोंना सोरबा EMGM खौ बदनाम होयै नों फैसा खांदोंना सालाबाय था हा जोंनि प्रमद बर' शिबखौ नों बदनाम होनानै फैसा खांदों दा नोङो जिजोबगोन नोङो प्रकाश मिथिखाबाय नोंखौ बुथारनो आंनो 5 फैसाबो टाइम नाङा 5 मिनिटबो टाइम नाङा मिथिबाय आं गोसो जायोबा जों बिराद जेनुइन मानसि गान लिरग्रा मेथाइ खनग्रा एक्टिं खालामग्रा मानसि जोङो बुरबक जों जानला माला मानसि नङा खिन्थु नों आंनिफ्राय थाखा आंनि मेगनानो आंनि आखाइनिफ्राय नों थाखा आजावनानै नों आंखौ सोर होनबावबाय आंखौ सोर होनबावबाय नोङो बिपुल मुसाहारिखौ
बिपुल मुसाहारिखौ नों सोर मावबाय नों खिन्थु बिनि फिननायखौ बावला नोङो नैबे बासनि गेजेराव मोनगोन नों बेटा मिथिगा बुजिबाय दा नों बहा खारो खार क'क्राझाराव गारनां खिन्थु आं बुंबाय क'क्राझारखौ गारनां खार नोङो बबेनि दादागिरि जाफैदोंलै गोजाननिफ्राय फैनानै क'क्राझारा गासिबो जोंनि गेलेग्रा फोथार जोंनि मैगं खाग्रा फोथार जोंनि सेसा नेवलाय खांख्राइ नागिरग्रा जायगासो बुरबक नों क'क्राझारखौ गावनि मोनदों नामा नों आं बुंबाय सिदाय बयबो लोगोफोर शेयार खालामना हो बे हारामिखौ शेयार खालामना होजोब गासिबो फैसाया गाबोन बोसोरनै जाबाय फैसाया खिन्थु 6% सुद दाजाबनानै जुदि आं मोनाबा दा नों जिजोब्बायलै मिथिबाय सान्थि जादोंनो जोंना बिटिआरआ बिरादनो सान्थि जादों येस खिन्थु बिपुल मुसाहारिया गरमखौ लाबोफिननो थांगासिनो दं मोजांबासो मोजां मोजां नङाबा खिन्थु जों गरमनिफ्राय फैखानाय मानसि नालाय नोङो मोजाङै था प्रकाश आंनो गाबोन 8थायाव आं गिथाखौ बुंहरबाय 8थायाव जुदि आंनि फैसा सुदै आसुदै फैयाबा नों जिजोबगोन बेटा मिथिगा जेसे हागौ एसे शेयार खालामना प्रकाश इउटुबाव फाल्थुखौ साला हिनजाव गुन्दा बे साला हाराम हिनजाव गारनानै फैनानै बहा हिनजाव गोजा लाफैफिनदों दा माथो हाबायानो जाबावखोन बाथालबारिनि रायजोफ्रांबाय लिभिं टुगेदार थाबावो नों साला नों बादि फाल्थु मानसिया इउपिपिआव थानो समायो सैमा साला बाथालमारिनि आं लोगोफ्रा बुंजोब्बाय आं जुदि फेंफा सुनांगौबा बाथालमारियाव नोंखौ 1 मिनिट नाङा आंनो मिथिबाय नों बादि मानसिखौ मिथिनो हिनजावानो हाबा जाबावखिसो खोनाबावदां आं बेबादिखौ बुंनो थाङाखै खोनादों आरोखि आं मालायनिफ्राय बहा हाबा जायाब्ला हाबायानो जायाखैसो मावदों जाबायबो जानो हागौ खोमा आं बेखौ मिथिला खिन्थु नोङो 7था गाथोननि दै लोंनानै फैनानै आसोल मानसिफोरखौ सौग्रावहैथ' दिनै बिपुल मुसाहारिखौ सौग्रावजेनबाय नोङो बुंदोंना प्रमद बर' सारखौ फन हरहोनानै जेलाव हरनो नांगौ दालि ओंख्रि जानो दहाय बुंबाय बे आंखौ गावनि बिसिनि सिगाङाव आंखौ अपमान होबाय आङो प्रकाश गोजो गोजो जोङो मावबोनानै इउपिपिनि बिफां गायनानै दिनै बिफांनि फिथाइया थायनायखाय बिफाङाव बिबार बारनायखाय बिदै सोबनो फैदों फिथाइ जानो फैदों दा नोंसोरो बेथाफोर हा ओमफ्राय जों बिफां गायग्राया नोंनि न'निफ्राय गोदोनायाव हमनानै नोंनिफ्राय माने बाहेरायाव थांनानै माने आउट खालाम हरजानाय मानसि आरोखि जों डास्टबिननि मानसि बबेनि मिनिस्टार नोंलाय बिगुर बबेनि मिनिस्टार जादों नोङो जेबो बखिनांगौ गैया बुंनांगौ गैया आङो पलिटिकेला पारमानेन्ट बुस्थु नङा बर्थमान आं इउपिपिनि बिराद गरा आं चेयारमेन इउपिपिनि नों घन्टा बिफाङा देरनायखाय गिदिर दालाय दास जानानै बिबार फिथाइ थायनायखाय नोङो बुंनो फैदों नामा आं उमुक शिबनि मानसि उमुकनि मानसि घन्टा प्रमद बर' सार बादि मोजां मानसि गैया दासान्दि बिटिआरआव खिन्थु नोङो बेखौ नाम लायै लायै फानलाबायनानै नों 5 लाख 3 लाख 10 लाख फैसा कालेक्सन दाखालामनाय बेटा नों जिगोन बेटा मिथिबाय नों जिगोन 1 मिनिट 1 सेकेन्डबो नोङो थानो हानाय नङा क'क्राझाराव आरो नोङो 1 किल'मिटार बाहेरायाव दांखार बेबादि आखलबा सोरनो केस होनोलाय बिगुर सोरनो केस होनो नोङो बहाय केस होगोन नोङो होलाय नोङो दे आंखौ एडभान्स केस होनानै जेलाव दोनखा नङाबा नों बिफद दंसै आं हले बुंखाबाय नै आं माने फिल्म माबा कम्पिटिसन दङ 25 तारिखसिमखौल' आंखौ हगार माने जोंहा नभेम्बरनि 25 तारिखआव फिल्म कम्पिटिसन जागोन बिसिमखौल' आंखौ हरगोन बेनि उनावनो आंखौ जेलाव सोनानै दोनखा नङाबा नों बिफद जागोन खिन्थु बुंखाबाय आं